Tại bây giờ cái hana nó đi theo lưng na ôi à đây nương đây nơi ta ta đây bây giờ cái gì ôi à बैसागु बोथोराव गामिनि गासैबो ज' जानानै मोसादोंमोन आरो दिनै गासैबो ज' जानानै खाना जानोसै आरो दाउजोंनो जानोसै खानाखौ गासैबो लोगो नांना जानोसै ओइ सेंग्राफोरा मावगासिनो दोङो बेदर दानगासिनो दोङो बिसोरो गासैबो ज' ज'यैनो मावगासिनो दोङो थिनलायनाङा रावखौबो जाय जेरै हायो लोगो नांना मावगासिनो दोङो लोगो नांनानै रंजादोंमोनबो आरो लोगो नांनानै ज'यैनो दिनै जालायनोसै गासैबो बोसोराव खेबसेल' फैयो बैसागुआ बेखायनो नै दालिखौ जाननानै होबाय बिनि उनाव बेदर जानोसै बिनि उनाव एसे गासैबो रंजालायनोसै एसे सुपारि एवग्रोबाय दान्दिसे उनाव गासैबो रंजानोसै संनाया सं होलांबाय रंजानाया रंजा होलांबाय जायगा जेन होलांबाय गुबुन मेथाइजों जाय जेरै हायो ओरैनो रंजालांबाय बिनि उनाव जासिगोन दसे उनाव जालांबाय खानाया बेबायदिनो बोसोराव खेबसे लोगो नांलायो गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो लोगो नांनानै बे जिबि गार्डेनावनो लोगो नांना जों बोसोरफ्रोमबो बैसागु बोथोराव बेबायदि खाना जायो नोंथांमोननि गामियावबो निस्सय बेबायदि रंजायो आरो लोगो नांना जालायो बे बैसागु बोथोरावनो आंनि बागैनिफ्राय गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय गासैनोबो नोंथांमोनाबो बोर सारस्रि हरदो जाहाथे फैनाय बोसोरावबो जों बेबायदि रंजानो हायो गासैबो लोगो नांलायनो हायो आरो गामिखौ जों बेबायदिनो जाहाथे खौसेयै लाखिनो हायो बिनि थाखायनो आसा फारिबाय खानाया जालांबाय दसे उनाव जासिगोन लोगो नांनानै बिनि उनाव बे बैसागु बोथोरावनो मोनसे एलबामनि ट्रायल खालामनो सानदों बिनि थाखायनो मोननैसो भिडिअबो क्लिप लागोन होनना सानदों दिनै गामिनि गासैनिबो सेंग्रा सिख्लाफोरनि बोराय बुरै गासैनिबो गथ' गथायनि हेफाजाब मोननानै जोबोद मोजां मोनबाय नै जायगासे जानो हमबाय उन्दै उन्दै गथ'फोरनो आगोल होग्रोदो खुरनानै होग्रोबाय जोबोर सुख सान्तियै जादों गासैबो जेबो हाल्ला गैया रंजानाय बादै लोंना जानाबो रावबो फाग्ला जायाखै गथ' गथाय जोबोर सान्तियै जादों जोबोर मोजां नांबाय देग्लाय बेबादिनो जानांगौ रंजानांगौ आरो बे बैसागु बोथोरखौ जों बेबादिनो गासैबो फालिनांगौ बेबादिनो ग्रुप बाय ग्रुप थरासे थरासे जागासिनो थाबाय नै आरोबाव थरासे खुरना होबावबाय आरो उनावहाय आरो गुबुन थरासे खुरबावगोन बेबादिनो थरा थरा गासैबो लोगो नांनानै जोबोर सान्तियै जादों गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनबाय दिनै बेबादि गासैनिबो हेफाजाब मोननानै आरो रंजानाय बाजानायखौ नुनानै गासैबो सुख सान्तियै जागासिनो दङ जोबोर मोजां नांबाय देग्लायनि बैसागोआ जोबोर बैसागु रंजानाया आरो खाना जानाया जोबोर साक्सेस जादों होनना सानबाय गासैबो मावदो ज' ज'यैनो रावखौबो थिनलायनाङाखै नै हिन्जावफोरा दानिया जानो हमबाय थरासेबाव बेबादिनो देग्लायनि बैसागु रंजानाया जोंनि जोबोर साक्सेस जाथारदों
गासैनिबो हेफाजाब मोननानै गोजोननाय मोनबाय आरो बेबादिनो जाहाथे उनावबो जों बैसागो फालिबावनो हायो बेनि थाखायनो नोंथांमोननि आशीर्बाद नागिरबाय थारैनो रंजालि बैसागुआ गासैनिबो गोसोआव सुखु गोजोन लाबोयो शान्ति लाबोयो आरो रंजाखांहोयो मोनसे एलबामनि ट्रायल खालामनो थाखाय भिडिअनि क्लिप लाबाय नै क्लिपखौ बेबायदि लाबाय मास बाते लागल पाए उजान धोरी धोरी खाए उजान धोरी धोरी खाए हेरे रे हेरे हेरे रे हेरे खेराय आइफोर खेराय खेराय जौ लोंनायनि मोनसे भिडिअ लानानै रंजालि बैसागोनि रंजा बाजा खाना जानायनि फोरबोखौ दिनै बेखिनियावनो फोजोबबाय गासैनोबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय आरो फैनाय बोसोरनि थाखाय नेनानै थाबाय।